बर' थुनलाइ आफादजों एबसुजों जों गुवार आरो गोथौयै सावरायबाय। सावरायनायनि उनाव जोंनि जिफोर दाबि दंमोन 6.3 नि आधाराव जि स्कुल प्रभिन्सियेलाइजेशन बे स्कुल प्रभिन्सियेलाइजेशननि मेटारखौ लानानै सरकारा बुंदों जि केबिनेट साब कमिटि दानानै होदों 1/1/2006 बे हाइ कर्टनि मोनसे अर्डार दङ आरो सरकारा बेखौ बेस इयार खालामनानै लादों होननानै बिथांमोना जोंनो फोरमायदों। आरो केबिनेट साब कमिटिया जिफोर स्कुला सिगाङाव थालांदोंमोन बिभिन्न कारनाव इस्यु डेट एफेक्ट डेट सोरनिबा पारमिशन गैया रिकगनिशन गैया सोरनिबा माने मा होनना बुङो कनकारेन्स गैया बे मोनसे जास्टिफिकेशननि आधाराव बै जे इस्यु डेट एफेक्ट डेट बायदिसिना फिसा फिसौ जिखिनि जेंना नुजादों आरो फिसा फिसा माखासे प्रब्लेमनि थाखायनो बिथांमोना बन्सित जानो गोनां जादों। दा बेखौ रिभेरिफिकेशन खालामनानै सरकारा बबेबा मोनसे डकुमेन्ट्सखौ मोनथाम मोनब्रै डकुमेन्ट्सनि गेजेराव मोनसे डकुमेन्ट्सखौ आधार हिसाबै लानानै 2006 नि सिगां जि डकुमेन्ट्स थायामोन आधार हिसाबै लानानै प्रभिन्सियेलाइजखौ खालामनो होननानै सरकारा बुंदों। बे जाबाय आसाम लेभेलनि केबिनेट साब कमिटिनि डिसिसन। किन्तु जोंनिया जाहैबाय जे 6.3 बिटिआर एग्रिमेन्ट मथे जोंनि जायगायाव जिखिनि इनस्टिट्यूशन दङ जिखिनि स्कुल कलेज दङ दा बेखौ निड बेसनि आधाराव जिहेतु बेयाव प्रायोरिटी दङ दा गोनांथिनि आधाराव एकर्ड मथे खालामनांगौ। दा बिथिङा मोननै मोनसेया जाबाय आसाम सरकारा 2006 खौ आधार लानानै गावनो साब कमिटि दानानै भेरिफिकेशन खालामनानै जास्टिफिकेशन होनायनि मोनसे बिथिं आरो बिटिआर एग्रिमेन्ट बायदियै एकर्ड बायदियै स्कुल प्रभिन्सियेलाइजेशन खालामनायनि बिथिं। दा बेखायनो जोंनि बुजिनायाव गोनो गोथो खालामनाङा जोंनि दाबिया दाबो दङ आरो स्ट्रंलि जोङो सरकारखौ बुंदों जे सुक्ति मथे खामानिखौ मावनांगौ। 101टा हायर सेकेन्डारि आपग्रेडेशननि जोंहा डिमान्ड दंमोन पोस्ट क्रिएशन खालामनांगौ टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ बर' मिडियामनि 35टा मडेल हाई स्कुल बर' मिडियामनि गायसननांगौ पोस्ट क्रिएशन खालामनांगौ एपइन्टमेन्ट होनांगौ आसाम जुडिशियेल सार्भिसाव बर' साबजेक्टखौ सोनांगौ सिटेटआव बर' लेंगुवेज 1खौ सोनांगौ। दा सिटेटनि दाबिनि खामानिया सोलिगासिनो दङ। दा बेखायनो सिटेटआ जेला फैगोन आरो बेयो केन्द्रीय लेभेलाव माने खामानिया सोलिगासिनो। दा जिहेतु जोंहा टिचार नांगौ बेखायनो आसाम सरकारा बुंबाय जे आसाम लेभेलाव स्पेसियेल टेट आरो प्रयोजन जायोब्ला बिटिआर लेभेलावबो स्पेसियेल टेट पाथिनायनि गेजेरजों टिचार एपइन्टमेन्टनि लामाखौ खुलिगोन आरो स्कुल एडुकेशन बोर्डआव एकाडेमिक अफिसार एससिआरटिआव माने लेक्सारार थिसननाय जिखिनि जोंहा जेंना दङ इजिएस सेन्टाराव जोंनो पोस्ट नांगौ सिंगल टिचाराव जोंनो एपइन्टमेन्ट नांगौ बिनि सायाव गोथौ गुवारै रायलायनाय जादों। दाख्लैबावै माखासे समाधान जादों माखासे आद्रा थादों 29 तारिखआव फिन सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रमेश बेगवा जोंजों रायलायफिनगोन होननानै जोंनो खोथा होदों। गोजोन्थों।